केसि सिमला मिउजिक स्कुल नि बानजायनायाव विष्णु प्रसाद राभानि थैनाय सानखौ दिनै गाजा गोमजायै फालिदों। बे बोसोरावल' नङा, मोनफ्रोमबो बोसोरावनो जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुला बे राभा दिबसखौ फालिबोबाय थादों। थांखिया मोनसेल', जिहेतु नैबे केसि सिमला मिउजिक स्कुला जोंनि नैबे ओनसोलनि गुवार मोनसे फोथाराव जोंनि दानि लाइमोनफोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ मेथाइ रोजाबनाय, दामनाय देनाय, मोसानायनि थांखिजों बे स्कुलखौ गायसनदों। आरो बे स्कुलनि गेजेरजोंनो दिनै जोंनि नैबे ओनसोलाव सिमला कक्लाबारि बे ओनसोलाव गोबां दानि गोदान जोलैफोर मेथाइ रोजाबग्रा मोसाग्राया ओंखारबाय। दा बेखायनो नैबे विष्णु राभा बे जितु दिबसखौ फालिनायनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनो जोङो माखासे थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारियाव आलासि लेंहरनानै विष्णु प्रसाद राभानि जि खामानि, जि मावथाय, हारिमुनि बिथिङाव बिहोमा होलांनाय, बे माबायदि मोसादोंमोन, माबायदि मेथाइ लिरदोंमोन, मेथाइ रोजाबदोंमोन, समाजाव माबायदि बिहोमा होलांदोंमोन, गासै बिथांनि बेफोर जारिमिनखौ बुंनानै जोङो जोंनि फरायसाफोरनो थुलुंगा होनायनि थांखिजों जोङो बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। लोगोसेनो जिहेतु विष्णु प्रसाद राभाया जोंनि समाजाव गोबां गेदेरथार हारिमुजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होलांबाय, बिनि थाखाय जोङो बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालिबाय थानाय जादों। आसा खालामदों बे विष्णु प्रसाद राभानि जि थुलुंगाथाव खामानि, बेफोर गासैखौबो मिथिनानै जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोननानै आरोबाव साबसिनै हारिमु बिथिङाव सोलोंनानै लानो हागोन, जों बेखौनो आसा खालामदों। विष्णु प्रसाद राभानि जि माव बिहोमा, बे माव बिहोमाया जेब्लायबो थाबाय थागोन। बेखौ जोंनि आसामजों लोगोसेनो गुबुन गोबां जायगाफ्रावबो विष्णु राभानि जि माव बिहोमा, बेखौ नुनानै बे राभा दिबसखौ फालिबाय थानायखौ नुदों। जोङो बिथांनि नैबे जिथु बिहोमा, बेखौ थांखिनानै राभा दिबसनि गेजेरजों बिथांनि मोसानाय, बिथांनि रोजाबनाय, बिथांनि लिरनायखौ फोसावनो नाजानाया थारैनो जोंनि आसामनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जे हारिमु, बे हारिमुखौबो अरायथा खालामनो हागोन होननानै आङो सानो। खुलुमबाय, बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावबाय। दिनै 20 जुन, बे 20 जुनखौ दुलाराय आसामल' नङा, दुलाराय बुहुमावनो गुबुन गुबुन हादोरावबो बे 20 जुनखौ विष्णु राभा जिथु थैनाय सान, बेखौ फालियो। बिथाङा 1909 मायथाइयाव 31 जानुवारियाव जोनोम जादोंमोन ढाका सहराव। आरो दिनैनि सानाव अर्थात 20 जुनाव 1969 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। दा बिथांखौ जों केसि सिमला मिउजिक स्कुला गोसोखांदों। जोंनि फरायसालिनि गासै फरायसुला फरायसुलिफोर, बोसोनगिरिफोर, फरायसाफोरनि बिमा बिफा, गार्जेनफोर जों लोगो नांनानै बे सानखौ जों फालिनो लादों। विष्णु राभाया थारैनो जोंनि थाखाय, मानसि समाजनि थाखाय, हादोरनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों। बिथाङा सासे राजखान्थिगिरिल' नङामोन, बिथाङा सासे रिंगुदामसा, मेथाइ लिरगिरि, मेथाइ रोजाबगिरि, थुनफावथाय बिथाङा दिहुनदोंमोन, नायजाब दिहुनदोंमन। आरो बिनि अनगायैबो बिथाङा सासे मोजां गेलेग्रा, सासे समाज सिबियारि आरो सासे मोजां सावगारि बोग्रामोनबो, सासे मोजां आर्टिस्टमोन बिथाङा। शंकरदेव, जाय बैष्णव धोरोमनि फोस्रावगिरि, बे शंकरदेव महापुरुष श्री श्री शंकरदेवनि सावगारिखौ बिथाङा बोनानै दिनै जुगामि खालामनानै लाखिदों। जे बिथांखौ सिबिनायनि गेजेरजों, बिथांखौ गोसोखांनायनि गेजेरजों जों दिनै जोंनि ओनसोलावबो, सिमला ओनसोलावबो, कक्लाबारि ओनसोलावबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जाहाथे गाव गावनि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बायदि बायदि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिनो हायो। आरो बे दिन्थिनायनि गेजेरजों
गावनि जिउखौ जाहाथे उनाव सासे मोजां रोंगौदामसा हिसाबै सासे मोसागिरि सासे मोजां खनगिरि हिसाबै गावनि जिउखौ दानो हायो बेखौ थांखि लानानै जों दिनै बे 20 जुन बिश्वनाथ दिबसखौ जों फालिदों आरो जों आसा थिदों जे बिथांनि जि बिहोमा हारिमु बेलायाव थुनलाइ बेलायाव राजनिथि बेलायाव समाज सिबिनाय बेलायाव सावगारि बोनाय बेलायाव बे बिहोमाया अरायबो जुगामि जानानै थागोन मानसि समाजा मानसि हारिया जेब्लासिम थागोन सान अखाफोरा जेब्लासिम थागोन बिथांनि बिहोमायाबो थागोन मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनि जिउनि गासै जि सम्पति रुजु-रुमुयै संसार जानाय बे गासैबो जि साननाय हनाय बे गासैबो समाजनि थाखायनो हालुवानि थाखाय मावसुमा मानसिनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय बिथाङा बावदोंमोन सायमबाद सोरजिनो थाखाय बयबो समान जाहाथे जों थांनानै थानो हायो समानै जोङो मोनथाय मोनो समानै जोङो जानो मोनो थानो मोनो बे खान्थिखौ बिथाङा लाबोनो नागिरदोंमोन मुथासे मानसिया जे दुखिया गोरिबफोरखौ आबादारिफोरखौ जि सोबख'नाय बिसोरनि मोनथायफोरखौ सेनानै लाबोनाय बा सेनानै लानाय बे खान्थिनि हेंथायै बिथाङा बिग्रायखांदोंमोन बिथाङा सासे बिग्रायारिमोन दिनै जों बिथांखौ गोसोखांनानै देरगानाय मोनदों केसि सिमला मिउजिक स्कुलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय हरनानै बावनानै जोंनि मिउजिक स्कुलनिफ्राय बुंनो गोनां बाथ्राखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।